आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय आरो लोगोसे गोदान बोसोरनि आर'नाइ 5G नायगिरि नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय डिजिटेल मस्ट इम्परटेन्ट बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोना PM किसान सेल्फ हेल्प ग्रुप अरुणोदय बेफोरबायदि स्किमाव रां मोनैनि थाखाय DBT कानेक्ट बानायदोंमोन। नोंथांमोना बेंकआव थांनानै बा नोंथांमोना डिजिटेल प्लेटफर्मनि जोहै नोंथांमोना DBT खौ कानेक्ट बानायदों जानो हागौ, नाथाय नोंथांमोना मिथियाखै नोंथांमोना DBT आ नोंथांनिया कानेक्ट जादोंना जायाखै। नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै फर्म जमा होना फैदों, DBT खौ बानायनानै फैदों, नाथाय नोंथाङा दा मिथियाखै नोंथांनि DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै नोंनि बेंक एकाउन्टजों, नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ मिथियाखै। नोंथाङा बेखौ गावनि मबाइल फननि मददावनो नायनानै लानो हागोन नोंथांनि DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों देखायगोन। आं अलरेडि बेनि सायाव भिडिअ' बानायखांबाय, थेवबो गोदान भिउवार्सफोरनि थाखाय आङो नैबे प्रसेसखौ लाबावदों। आरो जाय बिथांमोना दासिमबो DBT खौ कानेक्ट बानायाखै नोंथांमोना बेखौ बोरै DBT खौ सानसेनि गेजेरावनो कानेक्ट बानायनो आङो बेखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों देखायगोन। गोदान भिउवार्सफोरनि थाखाय आङो नैबे भिडिअ'खौ लाबावनाय जादों जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि गोबां स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो हायो। नैबे DBT नि जोहै डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै नोंथांमोना मोननो हायो। DBT आनो जाहैबाय लोगोफोर, आं गोबां बुंबोबाय थादों, बे DBT आ जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। गभर्नमेन्टनि जेसेबांखि स्किमनि फान्डखौ नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव गभर्नमेन्टआ डाइरेक्ट दानिया हरा, नोंथांनो नैबे DBT मोनसे सिस्टेम डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि बे सिस्टेमनि जोहै नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाखौ हरनाय जायो। नोंथांनि बेंक एकाउन्टनि नाम्बाराव डाइरेक्टयै फैसाखौ सोआ, नोंथांनि आधार कार्डनि मददावसो नोंथांनो गभर्नमेन्टनि स्किमनि फान्डखौ हरनाय जायो। PM किसान सेल्फ हेल्प ग्रुप अरुणोदय गोबां गभर्नमेन्ट स्किम नैबे DBT नि थ्रुयैसो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबो। नाथाय नोंथांमोना बेखौ बानायाखैब्ला आङो दिनैनि भिडिअ'आव देखायगोन नोंथांमोना बोरै नैबे DBT खौ सानसेनि गेजेरावनो बानायना लानो हागोन। जाय बिथांमोना PM किसानाव रां मोनाखै, गोबां गभर्नमेन्ट स्किमाव एप्लाइ बानायदों, रां मोननो हायाखै, नोंथांमोननि प्रब्लेमा नैबे DBT खौ बानायबा सल्भ जागोन। नोंथाङा बेखौ बोरै बानायनो आङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों देखायगोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि DBT खौ कानेक्ट बानायबाय नोंथांमोना बे DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब बानायबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नैबे DBT आ नोंथांनि बेंक एकाउन्टआव कानेक्ट जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै नायनो जोङो नायदिनि। आङो बेखौ गोदान भिउवार्सफोरनि थाखाय बानायदों दै, आं बेखौ अलरेडि बानायखांबाय, देखायखांबाय नोंथांमोननो। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव नायदोंमोन बेफोर बिथांमोना बे प्रसेसखौ नुखांबाय जानो हागौ। आङो बेखौ जास्ट गोदान भिउवार्सफोरनि थाखाय बानायदों। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय UIDAI नोंथाङा बेखौ गुगोलाव थांनांगोन आरो UIDAI बेखौ सार्च खालामनानै होनांगोन। बेयाव नोंथाङा गुगोलाव थांनानै बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै बेबायदि पर्टेलाव डाइरेक्टयै थांनो हागोन। दानिया आं बेखौ सार्च खालामनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन, नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि आधार कार्डनि हम पेजाव हाबनानै बेखौ नायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन, नोंथाङा माइ आधार, नोंथाङा नैबे माइ आधाराव थुनानै होनांगोन। जोङो बे माइ आधाराव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज होबावगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव लगइन, नोंथाङा बे लगइनाव थुनांगोन। जोङो बे लगइनाव थुनानै होबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव केपसाखौ बहायनांगोन। नोंथांनि आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव मोनसे OTP फैगोन। बे OTP खौ नोंथाङा बहायनानै आधार कार्डनि हम पेजाव नोंथाङा लगइन जानो हागोन। जों दानिया बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया आङो बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ नैबेयाव बहायबाय, आं बेखौ ब्लार बानायदों। नोंथांमोना नैबे केपसाखौ नैबायदि बहायनांगोन। दानिया जोङो नैबे सेन्ड OTP आव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे सेन्ड OTP आव थुबाय। दानिया जोंनियाव मोनसे OTP फैगोन। जोङो बे OTP खौ नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन। जों OTP खौ दसे नेनोसै।
दानिया जोंनिया OTP आ फैबाय जोङो नैबे लगिनाव थुनानै होनांगोन नोंथाङाबो बेबायदिनो लगिनाव थुनांगोन जोङो बेयाव थुबाय दानिया जोंनिया आधार कार्डनि पेजआव फैबाय नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नायनांगोन नोंथांनि नैबे बेंक सेन्डिं स्टेटास नोंथाङा बेयाव नायनांगोन जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन जोङो बेयाव क्लिक बानायबाय दानिया बेबायदि खिथिदों बेयाव नैबेयाव खिथिदों कंग्रेचुलेसन इउआर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खिथिनांगोन दानिया जों बे पेजखौ बोखाना नायगोन नोंथांनि बेयाव आधार नाम्बारा नैबेयाव थागोन आरो बेंक मा बेंकजों नोंथांनि आधारा लिंक जादों DBT आ कानेक्ट जादों नैबेयाव नोंथांनि बेंक आरो आधार नाम्बारखौ खिथिगोन आरो नोंथांनि बेंक सेन्डिं स्टेटासा बेयो एक्टिभ थानांगोन बेबायदि राइट सिन थानांगोन दानिया नोंथाङा बेखौ माब्ला DBT कानेक्ट बानायदों नैबेयाव डाइरेक्ट थागोन डेटआ बेबायदि स्टेटास खिथियोब्ला नोंथांनि DBT आ कानेक्ट जाबाय नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि जिखिजाया स्किमाव एप्लाइ बानायनानै नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा बेबायदि प्रसेसखौ नायबानो जाबाय जाय बिथांमोना गोदानै DBT कानेक्ट बानायदों नोंथांमोना बेबायदि प्रसेसै बेबायदि स्टेटासखौ चेक खालामनानै नायनो हागोन जोङो दानिया जाय बिथांमोना DBT कानेक्ट बानायाखै नोंथांमोना बेखौ बोरै सानसेनि गेजेरावनो बानायना लानो हागोन जों बेखौबो नायगोन जोङो दानिया बेखौ नायनोसै दानिया नोंथाङा DBT खौ कानेक्ट बानायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनांगोन आरो सार्च खालामनांगोन DBT बेबायदि सार्च खालामनांगोन नोंथाङा बेबायदि सार्च खालामबानो जाबाय लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन जास्ट आं बेखौ गोदान भिउवार्सफोरनि थाखाय बानायनाय जादों आं अलरेडि बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय दानिया जोङो बेयाव थुनानै होनोसै नैबे DBT आव बेबायदि मोनसे हम पेज गेवगोन बेयो DBT नि लिंकनि डाइरेक्टयै हम पेज नोंथाङा बे पेजाव फैनानै नैबे डकुमेन्ट्सआव थुनांगोन DBT खौ लिंक बानायनो थाखाय जोङो बे डकुमेन्ट्सआव थुबाय दानिया नोंथाङा नैबे DBT पेमेन्ट्सआव थुनानै होनांगोन जोङो बे DBT पेमेन्ट्सआव थुनानै होबाय नोंथाङा बेबायदि थुनानै नैबे सिटिजेन कर्नार बेबायदि सिटिजेन कर्नार थागोन बेयाव नोंथाङा बे सिटिजेन कर्नाराव थुनानै होनांगोन जोङो बेयाव थुबाय दानिया नोंथाङा नैबेयाव स्टेप बाय स्टेप गाइड फर गेटिं आधार सेडिं नोंथाङा बेयाव मोनसे फर्म डाउनलड खालामनांगोन आरो बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा बेंकआव जमा होनांगोन जेराव नोंथांनि बेंक एकाउन्ट दङ बे बेंकआव नोंथाङा बे फर्मखौ जमा होनांगोन अब्लानो नोंथाङा सानसेनि गेजेरावनो DBT खौ लिंक बानायनो हागोन दानिया जोङो बे फर्मखौ डाउनलड खालामनोसै जोङो बे फर्मखौ डाउनलड बानायबाय नोंथाङाबो बेबायदिनो डाउनलड बानायबानो जाबाय आरो बेखौ प्रिन्ट बानायनांगोन नोंथाङा प्रिन्ट बानायनानै नोंथाङा बेखौ फिलआप बानायनांगोन जोङो बे फर्मखौ बोरै फिलआप बानायगोन जोङो बेखौ नायनोसै जोंनिया फर्मा गेवबाय फर्मा बेयाव गांथाम थागोन गांथामनि नोंथाङा लास्टनि फर्मखौल' फिलआप बानायनांगोन बेयाव नोंथाङा मेनेजारनि थाखाय मोनसे लिरनांगोन बेयाव बेंक मेनेजार ब्रान्च मेनेजारनिफ्राय बेयाव नोंथांनि ब्रान्चनि नामखौ लिरनांगोन आरो बेंकनि नाम आरो नोंथांनि एकाउन्ट नाम्बार आरो नोंथांनि एकाउन्टआव जि नाम दं नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय नैबेयाव नोंथाङा बे फर्मखौ माला होदों नैबेयाव डेटखौ लिरबानो जाबाय मोजाङै दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि जि बेंक एकाउन्टखौ नोंथाङा DBT कानेक्ट बानायनो नैबे एकाउन्टखौ नोंथाङा बेयाव होबावनांगोन खेबसेबाव दानिया नोंथाङा बेयाव सिगनेचार आरो थाम होनांगोन जाय सिगनेचार लिरनो रोङा नोंथाङा आखाइनि थाम होबाबो नैबेयाव जागोन दानिया नैबेयाव मोनब्रै अपसन दं मोनब्रै अपसनाव नोंथाङा DBT कानेक्ट बानायनो थाखाय नोंथाङा नैबे गिबिनिखौ नैबेयाव टिक खालामनो खोथादों जोङो बे नैबे गिबिनिखौनो नोंथाङा राइट सिन होनांगोन क्लिक खालामनांगोन आरो नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन दानिया बे जोब्बाय दानिया नोंथाङा बे फर्मखौ बोखोनानै जों नायबावगोन बेयाव नोंथांनि सिगनेचार आरो थामखौ नोंथाङा आरो फिन होफिननांगोन नैबेयाव दानिया नोंथांनि बेयाव नाम नोंथांनि मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि नंबा होजागोन आरो नैबेयाव आधार कार्डनि कपि आधार कार्डखौबो नोंथाङा फट' स्टेट खालामनांगोन फट' स्टेट खालामनानै नोंथाङा बेयाव कपि होफानांगोन मोनसे आधार कार्डनि कपि बेयाव बिदों आरो नोंथांनि सिगनेचार आरो थामखौ बेयाव होफिननांगोन अब्लानो बे फर्मनि खामानिया जोब्बाय नोंथाङा बे फर्मखौ मोजाङै फिलआप बानायनानै बेंकआव जमा होबानो सानसेनि गेजेरावनो नोंथांनि DBT आ कानेक्ट जागोन अब्ला नोंथाङा गोबां सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि PM किसान बेफोरबायदिनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन जाय बिथांमोना DBT कानेक्ट बानायाखै नोंथांमोना बेबायदि बानायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय दानिया भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय